Hello, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सिबि रानि ब्रह्म ब्लग चेनेलाव बरायबाय आलासि बियो जोंहानि निना नाम बेनिया अबे गामिनिमोनलाय नोंसिना खैलाजुलि आङो दा बङाइगावआव थांगासिनो दिनैनि साना जोंनि थाखाय गेदेर सान जागोन दिनै जोङो गारि बायनो थांनो नागिरदों बङाइगावआव गारि बायनायनि प्लान लादों नायनोसै मा गारिखौ बायनाय जायो निना नों थांफानो निना थांफानो ओंखाम जाबाय ओंखाम जाबावाखै जाखाबाय एसेबाबो मोजां जागौमोन ना दा जों गारि बायनो थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों मा गारिखौ फसायो दानिया जागायनोसै दायो जोङो श'रुमाव सफैबाय हुन्डाइ श'रुमाव Tisanan Dubai. Gari langfainya tisanan Dubai nih. Bapak ya. Nih, Nina जों रायलाय दे. अ फैदों जों Nina? नायदो. अबे गारिखौ फसायदों खिथायलाय थांलाय. अबे गारिखौ साबसिन नुदों नोंनिबा? नों अबेखौ साबसिन नुदों अबेखौ लांनो दे. अबेखौ? इखौ. Pardonnya. Baharannya. Bentuk Tisanनि गारि. Nina बेखौनो फसायदों माथो. Tisana खिन्थु उन्दुगासिनो नै पापाया. सिखारबाय Tisana? Yes, सिखारबाय Tisana. Apa? Oh, फैदों Tisana? Gari langfainya saha. मेला गारि ने? मेला गारि. बेखौनो फसायबाय कालारा ब्लेक कालार क्रेटा आङो गारि होनोबा कालारखौ आं ब्लेकखौ फसायो सिगांनिफ्रायनो बेबो गारि लायै गारि आरोना सोब गारियावनो सोब कालारानो सुट जाया खिन्थु आङो क्रेटायाव बे ब्लेक कालारखौ आं मिलायनाय मोनदों आरो ओमफ्राय ओरैनोबाबो ब्लेकआ आंनि फेभरेटखा माने गारिनि बेलायाव आरो आं मोजां नुदों बे गारिखौ क्रेटा रायलायगासिनो सोरजों बिफाया गारि गोदान मोननायनि खुसियानो बेलेगखा गोजान बिफाया मा गारि सिङावनो उन्दुगोन दा नामा गारि सिङाव सप्तासेसो उन्दुनोसै नामा गाड़ी लिए मैडम का गाड़ी स्टिल कालारनि लागायनो नागिरदों स्टिल कालारनि लागायबा बांसिन समायो नालाय प्रटेक्शननि थाखाय माबायदि मोनदों सिङाव गारिखौ एकदम मोजां पारफेक्ट स्मुथ Berat chance sampai lugan, baik. Still lagi nih lagi.
मोजां नुबाय ब्लेक जों स्टिल नालाय कम्बिनेशना मोजां जाबाय आरो बाबा गारिया सोरनि ट्रिशाननि नामा औ गारिया जोंनि ट्रिशान सालायनो नागिरदों हनै बा माथो दुगाथार गारि सिङाव ट्रिशानखौ नुवानो माथो सीट से वो खो गया है वाह माथो सोनारलायनाय सालायनोसो खोमा मोनालायबाय गारि लांफैनाया इधर आओ इधर Kalau bisa Boro gitu. প্রসাদ বানিয়ে দিছে বৌমা বাটবে আমি চা বানিয়ে দিই হ্যাঁ এটা গাখির না ও আগে প্রসাদ খাবো লাগবে নাকি দাও দাও সবকে দাও আমি চা বানাই আপনি আইবে একসাথে খাম সবজি বহাইছো আমি কি সবজি কচু কচু हेलो ट्रिशान देखो देखो बाबा गारि गोदाननि फुजा होनाया जोब्बाय बिराद हाखु दाखु जों फुजाखौ होबाय टाइमा बिराद शर्टमोन नालाय 12टा जाथारनोसैमोन 12टा बारबाथाय फुजाया जाया नालाय बेखायनो 12टानि सिगां सिगां फुजा होथारनांगौ हिसाबै 12टानि सिगां सिगां फुजाखौ कमप्लिट खुनुरुखुमै होनो हाबाय आरो बिराद हाखु दाखु जों होबाय आरो फुजाखौ